नन प्रटेक्टेड क्लासनि भट नांगौ जुदि बिसोरखौ होखारो भट मोननाय नङा बिदिखाय खालामाखै लोगोसे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नन प्रटेक्टेड क्लासनो माखासे हा फाट्टा होनाय जादों बेथ' जोबोद गाज्रि खोथाखौ गोसोआव गोसोखांनाया मोजां जों बर'फ्रा मानो रायजो बियामोन दिनै नोंथांमोनहा सोंनाय बायदि आं साबायखर बावनो नागिरदों आंनि बिब्तिगर हिसाबै मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ बिथांनि टुइटखौ बिथांनि ससियेल मिडियायाव होनाय मेसेजखौ बयबो नुदों आरो दहायबो जोङो मोनसे प्रेस मिट होनायखौ नुदों बयबो राजनीतिक हान्जाखौ खौसे जानानै बे बिटिसिखौ बासायनायनि खोथा बुंनायखौ जों बयबो नुदों रायजोआ बेखौ एक्सेप्ट खालामनांगौ आरो बे रावनि सायाव बे फाखननि सायाव रायजो राजाया गोनो गोथो जायालासिनो समर्थन खालामनांगौ होननानै आं दिनै खावलायगोन दा निश्चय बे लिरनाय आरो बुंनायनि गेजेरजों मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा निश्चय अनुभब खालामदों सोरबाया सरकार सालायदोंब्लाबो निश्चय मोनसे अनुभब खालामदों जे बिटिसिआ नस्थ' जालांनायनि मोनसे अनुभबखौ बिथाङा मोनदांनो हादों बिनि थाखायनो बिथाङा बुंनो सानाखैब्लाबो बिथांजों जेबो जाला होननानै बुंनो सानाखैब्लाबो बिटिसिखौ सालायनो थाखाय जों मोनसे इउनिटि जानांगौ होननाय बायदि बिथाङा दिनै रिकुवेस्ट खालामदों निश्चय सोरखौबा बिथाङा गोसोखांदों जायखौ दिनै बै समाव नागारदोंमोन बुंदोंमोन सोंखारिदोंमोन बेफोर गासैखौबो दोनथ'नानै बिथाङा दिनै इनडाइरेक्ट डाइरेक्ट हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै इनभाइट खालामदों आमन्त्रण खालामदों जे नोंथाङाबो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायाव जग खालामदो नों गैयाबा जानाय नंला नों गैयाबा दिनै बिटिसिखौ जोङो बासायनो हाला होननानै बुंनो नागिरनाय बायदि दिनै बेदि मोनसे अनार मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा बुंदों बेखौ जोङो माबानांगोन गनायनानै लानांगोन दिनै गोदो साननांगोन आरो जायफ्रा दिनै बुंजादों लेंहरजादों इनभाइट खालामजादों बे इनभाइट खालामजाग्राफ्राबो निश्चय सिन्था खालामगोन आरो निश्चय दिनै जों मिथिगौ बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनाया प्रमद बर' बिथांनि दायित्व मावफुंनांगौआ आसाम गभर्नमेन्टनि दायित्व आरो दिनै बेजों हाग्रामा महिलारिया जेबो सोमोन्दो गैया बिथाङा मावफुंनोबो हाया आरो बिथाङा जेबो अनुदानबो निश्चय गभर्नमेन्ट गैयैखाय खालामनो हाया अब्लाबो जे दिनै इलेक्सन जायैनि आगोलनो बिटिसिखौ बासायनायनि सार्थआव बिटिसिखौ रैखा खालामनायनि सार्थआव बयबो इउनिटि जानांगौ होननायनि मुल ओंथियानो जाबाय बिटिसिआ बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेसेबां जौगानांगौमोन जौगानायाथ' बेसेबा गोजान माने बासायनांगौनि लामायावसो थांनांबाय होननानै बुंनाय बायदि दिनै मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा गासैखौबो खौसे जानो लुबैनायखौ हांख्रायनायखौ जों दिनै वेलकाम खालामदों आंनि फारसेबो आं मस्ट वेलकाम खालामगोन सिगांफ्राव जा जालांबाय नङा होमबा सिगाङाव जा बुंलांबाय गासैखौबो बावगारनानै दिपेन बर' सारा जेरै बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव इनभाइट खालामदों बेखौ जों बयबो एक्सेप्ट खालामनांगौ जों दिनै बुङा प्रमद बर' सारा जेबो खामानि मावनो हाला बेजों जेबो जाला होनना जों बुंनो साना नाथाय इनडाइरेक्ट डाइरेक्ट दिनै बासायनांगौ सार्थआव निश्चय हाग्रामा महिलारिखौ नांगौ जानाय बा गुबुनखौबो नांगौ जानाय बे मोनसे बेरखांनायखौ जों दिनै गोजोननाय मोनदों दासान्दि जों नुगासिनो दं प्रेस मिडियायाव रायजो राजाफ्रा सावरायदों जोंनि बिटिसि हालामनि मोननै पलिटिकेल हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएलखौ खौसे जानो लुबैदों लोगोसे प्रेस मिडियायाव जोंनि माखासे गोबां दैदेनगिरिफ्राबो बिबुंथि लाखिदों दिपेन बर' बिथां एबसुनि आफादगिरि बिथाङा मोजां कमेन्ट होलांदों लोगोसे बिक्रम दैमारि बिथाङाबो मोजां कमेन्ट होलांदों जोंनि बर' हारिनि पलिटिक्स हान्जा मोननैबो पार्टिया खौसे जानांगौ लोगोसे फैला जे बरगयारि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथाङाबो बुंलांदों लोगोसे कास्टम बसुमतारी बिपिएफनि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि बिथाङाबो मोजां कमेन्ट होलांदों गावजों गाव अनलायनानै 20टा समस्थिखौ राननानै इलेक्सन गेलेनायनि खोथा होनदों
बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दा रायजो राजाफ्रा नुदों दाखालि जोंनि आसाम हादरनि CM मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया मा बुंदों, जोंनि BTC आव BJPआ हारसिङै गेलेगोन फैगौ 2025 EM इलेक्सनाव। दा BJPआ फैनानै हारसिङै जुदि देरहायोब्ला, नेशनेल पार्टिया जुदि जोंनि BTCखौ सालायोब्ला, जोंनि ट्राइबेल बा बर' माहारिनि गांनाय उखैनाय, जोंनि सिन्थाधारा बिसोरजों मिलायनाय नङा। बेनिखायनो जोंनि मोननै रिजनेल पार्टिया खौसे जानांगौ। ओरैनो खुगाजों खुगा सावरायलायनायल' जाया। जोंनि माखासे दैदेनगिरियाल' बुंदों, जों रायजो राजाफ्रा बुंदों, नाथायब्ला जोंनि BPFनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो मानगोनां BTCनि CM UPPLनि दैदेनगिरि बिथांमोननि खुगानिफ्राय दासिमबो जों खोनानो मोनाखै। आसा खालामगोन बिथांमोना जोंनि रायजो राजानि लुबैनाय, माखासे दैदेनगिरिफोरनि लुबैनाय बिथांमोना सावरायनानै मोजां थिरांथा लायो आरो जोंनि इयुन जोलैखौ मोजाङै दैदेनलाङो। जों नुदों दासान्दि जोंनि BJP गभर्नमेन्टआ आसामाव मा खालामगासिनो दं। धेमाजि लखिमपुराव ट्राइबेल बेल्ट ब्लक मोननै सिफायबाय अरजालामोन। जोंनि बेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक दङ बाहाय माखासे हारिफोरखौ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव प्रटेक्टेड क्लास खालामबाय। अब्ला बिसोरो जोंनि प्रटेक्टेड क्लासाव हा हु मोनोब्ला जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि मा भेलु थागोन? जोंनि गासिबो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ सिफायनाय बायदि जाबाय नङासै? लोगोसे आरोबाव हाइकर्टनिफ्राय एभिक्सन खालामनो अर्डार फैदों, बेखौबो एभिक्सन खालामाखिसै। बेनि मेन जाहोनानो जाबाय जोंनि पलिटिकेल फान्जाफ्रा नन प्रटेक्टेड क्लासनि भट नांगौ, जुदि बिसोरखौ होखारो भट मोननाय नङा, बिनि थाखाय खालामाखै। लोगोसे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नन प्रटेक्टेड क्लासनो माखासे हा पाट्टा होनाय जादों, बेथ' जोबोद गाज्रि खोथा। आं सानदों बिथांमोना माखासे भटनि थाखाय बिसोरनो हा पाट्टा होदों। दा मोनसे खोथाखौ गोसोखांनाया मोजां, जों बर'फ्रा मानो रायजो बियामोन? सिगाङाव BTCआ उदिसल बिदों ट्राइबेलफोरनि थाखाय। दा जोंनि बर'फ्रा बड'लेण्ड बिदों। मानो? जोंनि जायगायाव गुबुन हारिफ्रा फैजोब्बाय, हाखौ आवग्रिनानै लाजोब्बाय। जोंनि बर'फ्रा खारखो हाग्रायाव हाबहैजोब्बाय। जोंनि भाषा कालचार गोमालांजोबसिगोन। बेनिखायनो जोङो रायजो नांगौ होननानै जोङो रायजो बिदोंमोन। दा BTC BTR मोनबाय। दा दानि जोंनि दैदेनगिरिया सोर? एबसुनि लिडारफोर, BLTनि लिडारफोर, NDPनि लिडारफोर, नङा होमबा? एफाबां खस्थ' खालामनानै जुजिनानै 5,000 10,000 सुबुं थैबाय, जिनाहारि जाबाय, आथिं आखाइ बायनांलाय। दा जों हा हुनि थाखायनो एफा आन्दलन खालामदोंमोन। होमबा जों एफाग्राब मोजां हाइकर्टनिफ्राय अर्डार होसेयावबो मानो एभिक्सन खालामाखै? बेफोर बिराद दुखुनांथाव। दा गुबुन नन प्रटेक्टेड क्लासआ बांजोबोब्ला मा जागोन? गासिबो जों बड'लेण्ड मोनबाबोथ' जों सालायनो हानाय नंला, बिसोरनो सालायसिगोन। बिदिबा माबोरै जाबावनांगौ जाखो?
बेनिखायनो जोंनि मोननै पार्टिया इपिएफएल आरो बिपिएफआ खौसे जानांगौ। खौसे जायोब्ला गुबुन हारिफोरनि जों एफाग्राब भटनि थाखाय आथिं हमनांगौ जाया। आसा खालामगोन जोंनि मोननै पार्टिनि लिडारफ्रा बिनि सायाव मोजाङै सानगोन, इन्टेलेक्सुयेलफोरनि खोथा खोनासंगोन।